Amphe नै ai Amphe खोनादोंना आफा बै जलंगे लाना फैलाय गोख्रैनो लांगौ र' आफा आं बाजाराव थांनि नै आफा जलंगाया आइ Amphe लोखि फुजानि मा ड्रेस नांगौ खोन्थाना लाखादो आरो साम' नोंलाय लोखि फुजानि मा ड्रेस नांगौ सानैबो खोन्थाना लाखादो गोख्रैनो नों फैलायखानोसैबो नै आफा आंनो 20,000नि दख'ना नांगौ मालाय आंना लोगोफोरा गासैबो 30,000 40,000नि गोजा लाजोबदों दाखालि दुर्गा फुजायाव फैनो होननानै थगायबायोबा हले थगायनो मोनथारनाय नङा दे आफा होथारनांगौ आफा आंनोबो हले गस्ला लंपेन्ट लाबोथारनांगोन दै हा बेसेबांथो दामि नांगौ नोंनो साम' 2,000नि नै थांथारनिसैबो नुफाया तामुलपुर बाजाराव जिंगासि नाङा नोंसोर फिसाफोर दानो लाना फैथारनिसैबो नै नोंफाया नै नोंना खम दामनिसो आंना दाम गोसानि गैला नोंना थगायजाबाय नोंनिख्रुइबो दामिसो लागोन आं आफानो बिनानै होआ माथो नोंनो आफाया थगायजाबाय थायो मास्टार बोरायजों एसेबां दुगिथारनानै लाब जायाबो सामथारगौमोन है आंसो बिदि थांनि है आंसो बिदि थांनि है दाबो सफैला है गोलैसिगौमोनसो हा नोंलाय बेयावलाय मा नेदों नोंनोलाय मानो नांगौ आंहा मोनसे फैसा नेदों र' नोंहालाय मानो नेदों बेयाव खार आंहा मैदेर मासे नेदों र' मैदेर फैयोनो खार माबार नङाबा दा नों खारग' हानाय नङा गथ' मानसि है आंखौसो खारनो थिनदों नोंसो खारग' हानाय नङा हाय थुथुनो हे आंखौसो हायथ' बुंदों नोंखौ बायदि गारथाराहाय आङो हे आंदोसो बुलायनो फैदों नामालै बेयो गारनाय गैया आंबो बुलायथारगोन सालाब बाराद्राय लोंनानै फैबायलां दिनै ra ha हो आंखौ नाख्रांबावदोसो बियो गारनायाव गैथ्रा आं दिनै बेखौ र' मा जादों नोंसोर बेवहाय जेबो जायाखै आफा जेबो जायाखै थांगासिनो नोमफाया जेबो जायाखैलै आफा जेबो जायाखै मा बुंदों नो दै है आंसो नागिरनि र' है आंसो नागिरनि है मा गोलैदोलै बोर बहा दङ आङो माथो रावबो गैयालै बारा जाद्रायबाय दिनै सोरनि गामसालै बेलाय है आंनि नङा खोमालै बियो सोरनि जाखो बेलाय है आबो मालाय
माब्लाबा बिफाबाबो मुलिनासो बुथारगोन र'। बरिं थारलै लावदुमखौनो एसे खबर लानि र' मा खालामा दङ बियो फुजानि ड्रेस बायदोंना बायाखैबा एसे खबर लानि र'। नै माथो खांख्रायसो फन हरदों। हेलौ औ लावदुम मा खालामगासिनो दङब्रा मायाव दङब्रा नोंलाय? दोङो आं ओरैनो उन्दुग्लांनानै। माथो खौरांमोन? खौरां माने लोखि फुजानि ड्रेस लाबोना लायाखैलै नोंलाय? गैया लायाखै बहा मोनोलै जोंफोर बादिया। आं बायदि जानांगौब्रा दामि दामि ड्रेस लानाय। बे आंनि गस्लाया बेसेबां लादों मिथिगौ? गांसेयावनो 15,000 लादों मिथिबाय। आरो लंपेन्टआ बेसेबांनि मिथिगौ? गांसेयावनो 20,000। आरो जुथाया बेसेबां लादों मिथिगौ? जुथा जरासेयावनो 10,000 लादों मिथिबाय। दामि दामि लाखायो आङो मिथिबाय। नोंबो नोंसानो मानाव बिदोसो मिथिबाय। र' होमबा आं बायनाव बिनांसिगोन। दे होमबालाय। दानो बियो खानसै र' आं। आयौ हाबाब मा एसे गरमथारहाय बोथोराबो सान्दुं दुङाखैब्लाबो हाव हावथार माथो। आयै मा जाखो फिसा? आंनो लोखि फुजानि ड्रेस बायनो फैसा नांगौमोन। फैसायानो थाइसेबो गैया आंनाव। बहानि हरनांगौ जाखो आंलाय? दाख्लैसो दुर्गा फुजानि नामाव 5,000 गाहाम फैसा लांनाया बहा गारहैजोबखो? बेफोरनो थाबाय थायो नालाय नुवाखै मालायफोरखौ बेसे दामि दामि लादो। मालायजों नोंसाजों समान जायो नामा? मालाया फैसानि दंफां दङ नोंसा दङ नामा? आं मिथिया आंनाव गैया नालाय गैया। बहानिफ्राय मोननानै बायै थां। गोदो जोंफोरा 30 थाखानि ब्लाउस गांसेखौनो न'आव बिबाबो मोनामोन। दानि गथ'फोराबाथाय जेसेनो फैसा मोनो एसेनो नांगौआनो जोबनो थाङा। आं मिथिया बहानिफ्राय मोननानै लाना थां। आं मिथिया आंनो नांगौ नङाब्ला आं दिनैनिफ्राय न'आवबो थाला ओंखामबो जाया। बहा थाङो थां। ओंखाम जाया होननो फैदों। अरजाया नों ओंखाम जानो फैयाबाबो। दा ओंखाम उखैनानै उदैया मानबानो खारबोनांगोन। बिमा बुरै संनायखौ जायाबा सोर संनायखौथो जानो? सोर फाग्ला फाग्लिया होलाबायनो नोंनोलाय?